खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय बावहरनाय थाबाय आङो दिनैयो साथाम मानसिनि भिडिअ लाबोदों सासेया जाबाय आदा एन्थनि सासेया जाबाय दिपाली सासेया जाबाय आब' दिपालीनि एक्स हासबेन्ड भबेन आदा एन्थनिया मा होननानै क्लेरिफिकेशन होखो गावनि लास्ट दिपालीनि सायाव आरो भबेननि सायाव भिडिअ बनायदोंमोन बिनि लास्ट क्लेरिफिकेशनखौ आदा एन्थनिया होबाय दा नोंथांमोना नायदो मा क्लेरिफिकेशन होदों आदा एन्थनिया हाबा जाबाथाय खरसाखौ होथारनोसै एन्थनि ब्रादार सिन्था दा खालाम जोंहा प्रकाश ब्रादारा मा होनखो नोंथांमोना बेखौ निश्चय नुखाबाय नङा होमबा स मालाबाबो जाया बेलै ब्रादार बेयो मालाबाबो जानो हाया मानोना बैफोर दा बुंबा दाय जालायगोनलै लोगोफोर मिन्थिबायना आङो बुंबा दाय जालायगोन बेखायनो आङो बुंलांदां होननानै सानबाय आरोना मानो होनबा नोंथांमोना ससे बिथांनि भिडिअ नुखाबाय मा होनदों नङा होमबा बैयो जिथुनाखि दिपालीया मा होनदों नोंथांमोना नुखाबाय दिनै आं बैफोरबायदिखौलाय बोरैथो एक्सेप्ट खालामनो नङा होमबा स' लोगोफोर बेनो जोंहा प्रकाश माने हाबानि बिसिबां खरस थाङो बेखौहाय होजोबगोन होननानै बुंखाबाय नङा होमबा सिगांनि भिडिअखौ जाय बिथांमोना नायदोंना बिसोरो माने मिन्थिखादों आङो बैसोर सानैखौबो बुंदोंमोन जे नोंसोरो सानैबो बेबा बेखौ एवथुयोबा बेबा बेखौ बुङो होननानै आङो सानैखौबो बुंखादोंमोन बांसिन बे माबायानो आरोना बिथांनि हौवा आली टाइटेला आली नामा माने बे आलिया एग्रां हरबाय थायो आरोना बे एग्रां हरबाय थानायावनो माने बांसिन दावराव जालांगासिनो आरोखि फिसाला बैहा जेनाखि हौवा एक्स हौवाया फिसाला सासे दङ बेखौ लानानै मोजाङै गोदान संसार दालांदो होननानैसो बुंदोंमोन दा बेवहाय बैनि हौवाया बुंहरबाय आंखौहाय दिपालीजोंलायनो आङो गोसथोलायो दिपालीखौ मोजां मोनोलायनो नैबेयावसो आङो रागा जोंनानै हाबथु नोंनि बेफोरबायदि जेनेबा गेसाव गब्लं गोफोन हिनजावखौहाय आं लागोन नामा बैफोरबायदि बुंनायावहाय दिपालीया दुखु मोनबाय दिपालीया माने रागा जोंबाय आरोखि आं बैसोरनि मोजांनि थाखायसो बुंदों नङा होमबा बार बार बुंबाय होनब्लाबो बुजिया मिथिया भिडिअखौनो नायजोबाबालाय बबे घन्टायाव बुजिनो आङो दिपालीनि भिडिअखौ अलरेडि फुल नायजोबदों बियो गावनि फिसायनि बागै फंसेबो बुङाखै आरोखि हो दिनै आंखौ गावनि फिसायादि बिसिबां गाज्रि गाज्रि एकदम माबा माबि रेन्दिनो फानद्रानो माबा माबि बुंनानै रायो दिनै बियो बेखौहाय जेबो नांजायाखिसै ओमफ्राय आङो हाबथु होननानै बै नोंनि हिनजाव बै गिजि गब्लंखौ आं लागोन नामा होनना बुंनायासो आंहासो दाय स' लोगोफोर आङो माने नेक्स्ट टाइमाव लाबोनाय नंला आरो दिनैनिफ्राय आं बे भिडिअखौ जोब्बाय बेयावनो होननानै सानदों आरो नोंथांमोना खोनासंनानै बुजिबाय जानो हागौ आदा एन्थनिया मा लास्ट क्लेरिफिकेशन होखो आरो दिपालीया गावनि सायाव जानाय जाथायखौहाय मा होननानै दुखु खालामनानै फोरमायना होदों ससियेल मिडियायाव गावनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोजाङै खोनासंना लादो दुखु जानानै फोरमायना लादों आरोना लोगोफोर नोंथांमोना जेबो गाज्रि सानालासिनो खोनासंना लादो आंनि सोमोन्दै भिडिअ बानायनो थांब्ला बा सोरनिबा सोमोन्दै भिडिअ बानायनो थांब्ला नोंथांमोना बे खोथाखौ गोसोखांबानो जाबाय आरोना थ' आं माने माबाफोर आंनि गोरोन्थि जायोब्ला दै इउटुबार नोंथांमोन आंनि गोरोन्थि जायोब्लाथाय गिबियावनो आं बुंखानाय थाबाय माने आंनि गोरोन्थि जायोब्लाथाय आंनि थाम्बनेलखौ एड खालामनानै भिडिअखौ आपल'ड होबानो जाबाय जुदि आं गोरोन्थियानो जेबो मावाखै बेयावहाय बै सोरबा एक्स टेक्सनि गोरोन्थि जानायाव मानोना आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया बेनिखायनो आं लुबैया जे आंनि जेबो गोरोन्थि गैयैयाव माने बै आंनि एक्स हौवाजों एक्स हौवानो लाजिबाय आं सरि बै एक्सजों फटक बुजाबनानै थाम्बनेल होनानै भिडिअखौ आपल'ड दाहो आरोना मानोना आं लुबैया जे आंनि नामा जिहेतु बेजों दा जेबोआनो कानेक्सन गैखाला ना बे खेथ्रआव माने बेजों आंखौ नाम बुजाबबाय थानो नाङा होननानै आं सानो आरोना आरो जेनेबा सोरनिबा कन्टेन्टफ्रानो बिदिनो मालायनि भिडिअ लानानै भिडिअ बानायनाय बेफोरनो सोरनिबा कन्टेन्ट जायो बारु थेवब्लाबो भिडिअखौ लायो भिडिअ
खौ माने बुंनांगौ जाहैयो आरोना माने जानला मोनला भिडिअफोरखौ बेफोरबायदि बुंब्लाबो माखासे रंजानो थाङोना मानोना बेफोरबायदि माबाया सिम्पोल नङा आं नुदों माने खायफानि भिडिअफ्राव माने ओरैबायदि लेट्रा कमेन्ट फैदों आंनि बिखयबो बुङोबा भिडिअ आपल'ड होग्राफोरनि बिखयबो बुंनायखौ आं गोबां नुदों आरोना थ' बिनिखायनो आं लुबैया जे सोरनिबा प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थांनायाव गाव गावनि गेजेरावसो माने प्रब्लेम फैथोंखौ आं लुबैया बेनिखायनो एक्सनि दिपालिनि एक्स बेफोरबायदि होननानै नाम फानबाय थानाङा आरो मानोना आङो बैफोर एक्स टेक्सजों आंनि नामखौ कानेक्सन खालामनो लुबैया मालाबाबो आरो दिनैसिम आङो बोसोरसेयानो बारलांबाय दिनैसिम माने सान्थियाव थानो मोनाखै होननानै आं बुंना लानो हायो आरोना माने आङो आंनि मावनो लानाय सिमां आंनि मावनो लानाय थांखिफ्रानो दिनै नै सप्ताथाम जाबाय आङो माने साननायजोंनो गावखौनो बावगोमाजोब्बाय आङो मानसिनि हालोदानो गैला आंना बुहुद बेसेबांबा उजन जाबायमोन आं बुहुद खमायबाय दा मोदोमानो फाटला जाजोब्बाय आंना साननानैनो हाग्रोम मोना मोनथिबायना आं बायदि सोरबा बुंजानांगौबाथ' सोरनिबा जिउआ जोबखांसिगौ मालाबानो खिन्थु आंनि जिउखौ आंनि बिमा बिफानि थाखायसो फोथांना लाखियो आरो आंनि बिमा बिफायानो आंनि थाखाय जिउ होननानै आं सानो बेनि अनगा माने जेबो आङो माने गावनि थाखायथ' जेबोखौनो साना आरोना जाय आंनि थाखाय खास जाना दं बेफोरखौल' आं दा सानो दै एन्टनिक नोंबो आंखौ मोजां मोना दै आं बेखौ बुजिखायो नोंदों आं ना फन रायलायफेरो ना नों आंनाव फन हरफेरो ना जों सानैजों माबा मोनसे कानेक्सन दंफेरो जेबो सोमोन्दो गैया जास्ट नोंबो आंनि भिडिअखौ नायो आंबो नोंनि भिडिअखौ नायो बे आरोना बेनि अनगा जों सानैजों जेबो सोमोन्दो गैया होननानै आंबो मिथिखायो जास्ट नैबे खोथाया माने नोंना नैबेयाव रं जादों माने सासे मानसिखौ माबायदि सनमान होनांगौ आरो सासे नोंनि आं जे मैलु गैयानो जाथों थेवब्लाबो नों आंखौ खुदै गारनायनि थाखायसो आं दुखु मोननानै आंनोबो नों बायदिनि इम्परटेन्ट गैया होननानै आं बुंदों नों बायदिखौ आंनोबो गोनांथि गैया होननानै आंबो बुंदों आरोना थ' नों जे बुंदों आंखौ एक्सनि बागै माबानि बागै जेबो बुङाखै होननानै आं बै एक्स खर' गाज्रि मेन्टेल क्रेकजों आं नांलायनो गोसो गैया होननानै नोंथांमोननि सिगाङाव बारे बुंखाबाय बेखौ आवलायना लाहरनाय माने नंबाबो नङाबाबो खोथा बानायनानै बखिजानाय ओइ नै दा सोरबा दाय गैयि मानसिफ्रा फंनैसो बुंहरबाय दा गुलि गावनो मेजेम जाबाय होनहरलायनायखौ नुवाखै नोंसोरो बेबायदि मेन्टेल क्रेकजों आं नांलायनो गोसो गैया सनाफोर मिथिबायना आङो माने दासान्दि सानबाय दं आरोना आङो बेफोरनि गेजेरनिफ्राय माने आंखौ माने सिरि थानो होथोंसै होननानै आं सानदों माने इउटुब खुलिबाथाय माने मोनसे नङा मोनसे भिडिअ नुयो आरोना बिराद दुखु मोनो आङो सोलों मेगनफोरखौ एसे बेखेवनानै नायनो सोलों होमबाना नुनो मोनगोन सोर मोजां सोर गाज्रि मिथिबायना नोंथांमोना निस्सय खोनासंनानै बुजिबाय जानो हागौ गावनि भिडिअ भाइरेल जानायनि सायाव मा बुंना लाखो बिदिब्ला लास्ट टपिकआनो जाबाय आंनि भबेन जिथुनिखि दिपालिनि एक्स हाजबेन्ड बियो आरो मा फोरमायबावदों बेसे गोबाव दिपालिनि सायाव भिडिअ बनायबाय थागोन आरो भिडिअ लाबोबावगोन नामा ना भिडिअखौ बेयावनो स्टप खालामसिगोन बेबो बे दिपालिनि एक्स हाजबेन्डआ बिनि खुगानिफ्रायनो खोनासंना लादो जायखिजाया नोंथांमोना स्किप खालामालासेनो बियो मा फोरमायबावदों आरो मा दिपालिया गाज्रियालाय गाज्रि आरदि नालाय आरदि अफिसियेल बेखौथ' बुंखागोन ना बै समाव आंनो जि बाथ्रा बुंनानै गाज्रि बाथ्रा बुंनानै लादो बेफोर बाथ्राखौथ' आं बुंखागोन आरो दंबावोसो गाबोन समफोरनि गेजेराव आरो भिडिअ बानायबावगोन आं दिपालिनि सोमोन्दै दुर्गा फुजा सफैहां जाबाय दं माने भाद्र मासआ जोब्बायना जोबाखै दा माबा बेफोरनि थाखायबो आं बायदिसिना बाथ्राखौ सब दरंगोन नों मा सानदों आंखौ सैमा हेंगालि जाय मानसिया गाज्रि लामायाव थाङो दिपालि बायदि रेन्डि बायदि बि रेन्डि बिसोरजों प्लास जानानै आंखौ खोथा बुंखागोन मिथिबाय जाय मानसिया गाज्रि लामायाव बियो माने बिनि माइन्डआव नांखायगोन बे माइन्डआव नांबाथाय बियो माने आंखौ उल्था प्रेसार खोलैनो सानो आरो नाथाय आंखौ हाया नैबेखौ हाया नैबेबो मानसिया खम बुस्थु नङा मिथिबाय गुबुनावल' मबाइल गैयाब्रा आंनि फिसालानो आं हस्टेलाव मबाइल होयो गम मोनदो नोङो आंनि फिसालानो आं हस्टेलाव मबाइल होयो नों मा सानदो हो आंनि फिसालाखौ आं मबाइलजोंसो फोथांनानै दोनो नोंलाय मा रखम मिथिगो
नोंनाव मालाय गथ' उन्दैफोरखौ नायदो नायग्राया नायखागोन नायया नायखाया मोजां जाग्राया जाखागोन मोजां जायिया जाखाया हाजार बुंबाबो मिथिबाय नै आं गाज्रिबा हिनजावालाय मानो गुबुन हौवाजों मानो बिदि उन्दुनांगो आं गाज्रि दे आं फाल्थु दे मोनसे खोथा आं बुंनांलाय आंथ' गोदो फाल्थुबो नङा जेबो नङामोन मिथिबाय आंथ' गोदो जेबो फाल्थुबो नङा जेबो नङामोन आं दासो 2024 आं फाल्थु जाबाय मिथिबाय आच्छा आंनो गाज्रि दे मोनसे खोथायाव आंनो गाज्रिबा हिनजावा मानो गुबुनजों उन्दुनांगो हिनजावा मानो गुबुनजों उन्दुनांगो हिनजावाथ' गुबुनजों उन्दुलायनांगौ खोथा गैयाना फाल्थु जानानै फाल्थुखौ मोजां मानसिखौ सासे मोजां हिनजावा मोजां खालायनो नाजानांगौसोमोन नाथाय खिन्थु आङो फाल्थु नंखायामोन बै समाव हिनजावानो फाल्थुखामोन हिनजावानो गाज्रिखामोन ओरैबा ओरै फन रायलायनाय नङा खिन्थु गुबुननिसो फेसबुक गुबुननिसो मेसेंडार मालायनिसो सोलियोमोन आं बिजोंबो गासिबो ब्लक 6 मासनि बारबावदोसो होमबा साननाय नायना बिजों फन रायलागै मालाबा सोरदोबा कम्पारेसाव रायलायो सोरदोबा कम्पारेसाव रायलायो आं मिथिबाय बियो सोरदो उन्दुयो सोरदो उन्दुआ हौवा थानानै गुबुनजों उन्दुनांगौ बे खोथा नङाना मानसिया हौवाखौ मोजां खालायनांगौसो थि दानथ' खालायनानै आं गाज्रि नाथाय आं गाज्रि नङामोन हिनजावासो गाज्रिखामोन बै समावनो मानो बुङा आरो अनेक बाथ्रा इनि खोथा दंबावोसो बुंनांगौ आंखौसो बियो बुंग्रोदो बिनि उनावसो आं बिखौ बुंदो बिखौ आं बुङाखैमोन आं बिनि भिडिअखौ मोनबाय दंखायो गुबुननि मानसिनिफ्राय खिन्थु आं बुङाखैमोन दासो बुंदों आं आरो अनेक बाथ्रा दंबाय आंखौ जावनाय लोगो लोगो बुहुत बाथ्रा ओंखारगोन मिथिबाय आंनि फिसालानि सिगाङाव आङो माब्लाबाबो गाज्रि राव बुङा आंनि फिसालाखौ आङो नामजों मख'नानै लिंहरबावा आङो जेरै मख'नांगौ आंनि गोसो बायदिसो मख'यो आं नैबे हरनि 10टा 11टाबाबो दै गुदुं फुदुंब्रबनानै थुखैनानै आरामसे फुथुयो आं मिथिबाय न'आव थायोबाथाय गमोनद' नों मा सानदों नोंनि फिसालाखौ नों हाबा जादोंना जायाखै मिथिया नोंनि फिसालाखौ नोङो बेबायदि खालायबावासो खोमा आङो हिनजावनि बाबा हिनजाव खालायो मिथिबाय गोदोनिफ्रायनो थाम्फै अरसै हाद्रि नांसै बाला नांसै बिदि खालायखायो मिथिबाय माबा मोनसेयाव गोलैनो सानदोंबाबो आं बिखौ माबा मोनसे आंनि खाथियाव थायोबा बिखौ आं खोलैथारा आंनि फिसालाया दाबो ससे लामा थाबाया हाथाय बाजाराव लांबाबो ससे थाबायगोन दसेनो बाजागोन मिथिबाय बाजागोन नङाबा फाफ्लियाव गाखोगोन नोंसोरबायदि नङा आंनि फिसालाया आंखौ अनेक बोसोन होयो अनेक मानियो मिथिगौ ना नों बायदि फान्थावस्रि अनजालि खोनासं गुदिया मोजांबा बिजौआबो मोजां जालांखायो मिथिबाय गुदिया जेरै सानो बेफोरबायदिखौ बिजौआबो लांखागोन माने आंनो मोजांबा आं दा भिडिअ'आवसो बुंदो आंनि बुंनाय बाथ्रा रावफोरखौ खिन्थु आं जे माबायदि फोरोङो आं जे माबायदि बाहायो नोंथ' मिथिया न'फोराव थांनानै नाय मिथिबाय न'फोराव थांनानै नाय आरो मा दिपालिया गाज्रियालाय गाज्रि आरदि नालाय आरदि अफिसियेल बेखौथ' बुंखागोन ना बै समाव आंनो जि बाथ्रा बुंनानै गाज्रि बाथ्रा बुंनानै लादो बेफोर बाथ्राखौथ' आं बुंखागोन आरो दंबावोसो गाबोन समफोरनि गेजेराव आरो भिडिअ बानायबावगोन दिपालिनि सोमोन्दै दुर्गा फुजा सफैहां जाबाय दं माने भाद्र मासआ जोब्बायना जोबाखै दा माबा बेफोरनि थाखायबो आं बायदिसिना बाथ्राखौ सब दरंगोन नों मा सानदों आंखौ सैमा हेंगालि नैबे इउटुबा आंना बायनायसो बियो आंनि फिसालानि नामसो आंनि निजिनि नाम नङा आंनि निजिनि नामा जेरै आलि बबेन आलि बै इउटुबनि चेनेलावबो बबेन आलि दंखायो गासिबो बबेन आलि दंखाजोबखायो मिथिबाय नों मा सानदों आंखौ आंनि गोसोनि बाथ्रा आंनि लानाय लायिया आंनि फायदानि थाखायबो लागोन आं मिथिबाय आंनि लाबनि थाखायबो लसनि थाखायबो लागोन आं नोंहा मा नांजारगौ आंखौ बुंनांगौ दरखार गैया गावबागावनि ओंखाम गावबो जाबाय था मूर्ख वानजे भिउसनि थाखाय भिडिअ बानाया बेखौ मिथिबाय आंनि लाबालाबनि थाखाय भिडिअ बानाया बेखौ मिथिबाय आंनो जास्ट अनलि सासे मानसिखौ भाइरेल खालायनायनि थाखायल' आङो इउटुब चेनेल खुलियो नङाबा आंना खामानिनि फैसानो हला हल मोनखायो मिथिबाय आंनो जास्ट सासे मानसिखौ भाइरेल खालायनायनि थाखायल' आं इउटुब चेनेल खुलियो आं माब्लाबाबो इउटुबनि थाखाय जाग्रा मानसि नङा मिथिबाय नोंथांमोनाथ' निस्सय खोनाजोब्बाय जानो हागौ बे मा फोरमायबावदों सानै मानसिया लास्ट क्लेरिफिकेसन होखांबाय भिडिअ लाबोबावलानानै आदा एन्थनियाथ' पुरा होखाबाय बेनो लास्ट जासिगोन आंनि भिडिअ होनानैहा बिसोरनि सायाव बानायनाया दा मेना जाबाय भबेना जाहैबाय आरो लाबोबावगोन भिडिअखौहाय दुर्गा फुजानि सिगां आब' दिपालिनि कल रेकर्ड
भिडिअ क्लिप्स दं होननानै बुंदों बे भिडिअखौहाय बे कल रेकर्डखौहाय बियो दुर्गा फुजानि सिगां मानसिफोरखौहाय खोनासंहोनदों माने गावनि इउटुब चेनेलाव आपल'ड खालामगोन होननानै बुंदों दा सोरनि गोरोन्थिमोन ना आदा एन्थनिनि ना आब' दिपालिनि ना भबेननि सोरनि गोरोन्थिमोन नोंथांमोना अननानै आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनो दाबावदे लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै आरो दोननायनि सिगां आंनिबो बे भिडिअआ लास्ट जागोन जायखिजाया आङो दिनहैयो बेसोर क्लेरिफिकेसन होनायखौ आं नोंथांमोननिसिम खोनासंहोनो होननानै सानबाय आरोना बेनिखायनो बे भिडिअखौहाय आङो नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जाबाय स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै बाय बाय